न'आवनो थांफिनसै खामानिखौनो मोनासै दिनैनि सानानो मोजां नङामोन खोमा आंनि थाखाय सासेबो मोजां मानसि लोगो मोनासै साहा दखानफोरावबो मालाय हटेलफोरावबो मानसि बुकिंबो जानो साननैसोनि उनावसो खालि जागोन होननानै बुंदों गाबोन आरो नागिरबावनांगोन साननैसोखौलाय माबायदि नेबावनो दा फैसायानो आखायावनो गरसेबो गैयाबा आदे आथिङाबो बे साइडया सानाय मोनसिदों आं सेन्देलाबो जौसिगोनसो खोमा बेसेबा गोजानबो थाबायबाय दिनैनि थाखाय जाबाय आरो राननानै थानांसिगोन सानैजों आलु दरनैसो दङ बेखौनो रुनानै जाहैनोसै सानैजों बाबुआबो नेनानैसो दं खोमा आंखौ मानो फैयाखै होनना सानबायसो दं खोमा बियो हनै बनाबो थुख्रा थुख्रि दोंथाम ना माल'सो नै थनै ना थथाम बेखौनो जमा खालायनानै जरायनोसै आं एसे गुदुं मोनगोन खोमा हाखालाबो गोजांनाया ঐ চিন্তু কেলা তেতিয়া ছোৱালীজনী ইমান বিচাৰি নাপালো বে কোন ছোৱালী অ আৰে তেতিয়া ৰাতিপুৱা দেখা চাইনিজ মালটো থৈত বাদ দিয়া সেইবোৰক আৰু ভাল পায় নেকি আৰে বেটা ভাল কোনে পাব খুজিছে ইনজয়টো কৰিব পাৰিম ন অ' বে এনেকুৱা ছোৱালীবোৰক ইনজয় কাৰণে ল'ব লাগে ইনজয় কাৰণে মজা বে চিৰিয়াছ নহয় কিন্তু অকল ইনজয় কাৰণে ভাল হ'ব দেচোন আগতে পাবতো দে আবে ইয়াৰ টেনশ্যন কেলে লৈ আছা এইটো গেলিৰ পৰা গৈছে নে কেতিয়াবা হ'লে লগ পাম ৰখি থাকিবি বে কালি ৰখি থাকিবি সেইটো ৰাস্তাতে অ' তাকে ভাবিছো ইমানখিনি পিছা কৰিলো ৰাতিপুৱা হঠাৎকৈ ক'ত গুচি গ'ল গমে নাপালো ৰে बेसेबां गोबाव जाबावगोनबा आब'ना गैया माथो आं फैनायावनो बेसिम सफैबायानो आब'खौ नुहुराखैयानो माथो আবে यार মোৰ টানা বস্তুডাল শেষ হ'ল বে ঐ দিয়া না তোৰ আছে যদি দিয়া না অলপ টানো আবে পাগল পাইছা নেকি বে ক'ত দেখিছা তেতিয়া হে গ'ল দেখোন এই ল'ৰাজনকে আনিব দিব ঐ বেটা ইধৰ তো ঐ বাবা ইপিনে আছোন আমাৰ কাৰণে দোকানৰ পৰা এনেকে টানে যে সেইটো 4ডাল আনবা যা ৰবা মই পইচা দিছো ৰবা আৰু তুমি কিবা খাই ল'বা চিপছ টিপছ হ'ব আনি দিবানে चिप्स मायबा जानो होगोन होनना बुंदों बियो आं ओरैनोबाबो ओंखाम उखैखादों लाबना होफैनोसै दे आनिम মই পইচা দি আছো ৰবা माथो अन्थाइजों अन्थाइ देख्रुबलालाय अर जोङोनो आंनालाय माथो अरखौनो फोजोंनो हाला फै जों साला अर हे भगबान मा अन्थाइजों अन्थाइ अर लागायनो नागिरबाबो हालालै माथो आगोलनि मानसिफोरालाय आगोललाय माथो बेबायदिनो सारभाइभ खालायबोदोंमोननो जोंफोरनि फुर्बजफोरा दालाय माथो अन्थाइजों अन्थाइ लागायबाबो अरानो जोंला साला जोंलै ना बिनि अन्थाइयानो नख्लि गोजासो अन्थाइफोराबो सोलायबाय नामा साला जों साला अन्थाइयानो नख्लि नामायो एसेबां देबाय साला अरानो जोङा मा अन्थाइलै बेलाय जोंनो रोङा मालायफोरा फोजोंनो हादोंमोनलै आंलाय मानोथो हाया साला जों साला अन्थाइयानो 2 नाम्बारनि माइलै नांनो फोजोंनो रोङाखै र' थान्दा माइन्डआव खेबसे नाजाबावनि जों दानि एसे जोंदोंमोन एसे हांगार बायदि जोंब्लावदोंमोन जोंगोन साला आग्लानि जोंफोरनि आबै आबौ बेसेबा आग्लानि मानसिफोरानो अन्थाइजों अन्थाइ देनानै अर जालायनो हादोंमोनब्ला अर फोजोंनो हादोंमोनब्ला आं साला दानि जुगनि जानानैबो फोजोंनो हायाबा लाजिथावथाव जोंगोन जोंबाय नै दानि जोंदोंमोन र' जाबार जुबार बुथुमनि र' एसे बिलाइ सिलाय दखानियानो गैया नामा दखानियानो गैया खोमा आं मायबा बिस्कुट जानो नागिरदोंमोन दखानि गैया अबावबा थांदों खोमा दसे नेनि र' नैबे बिस्कुटासो गोथावथार आं सानसेखालि जादोंमोन न'आव बेखौसो जागौमोन आं नाथाय बेयो 30 थाखा मानि लायो आंथ' 10 थाखाफोरनिल'सो जानो हागोन ना मालायनि फैसा मेरिगल्डखौनो जानोसै दे आब'नोबो एसे लाना थांगोन न'आव थांनानै साहाजों जाहैगोन बेखौनो 10 थाखायावनो बुरजा मोनखायो मेरिगल्डखौ
बेखौनो लाना थांसै दखानियासो फैला কি কৈছা তুমি গীতাঞ্জলিৰ এক্সিডেণ্ট হৈছে ৰবা আমি গৈ আছো জিএমচিত না দিয়া গৈ আছো কি হ'ল বে ঐ জলদি বল জিএমচিত জলদি বল মোৰ গাৰ্লফ্ৰেণ্ডৰ এক্সিডেণ্ট হৈছে বোলে বল জলদি বল কি এক্সিডেণ্ট হৈছে বলা জলদি বলা माथो गैला दा मोनाबिलियाव थानाया अबाव थांखो बिसोरलाय मायबा नांगौ होननाया मोनासैबो आङो दखानिखौनो फैसाया दस' आंनि आखायावनो थालांबाय अबाव थांखो बिसोर मानसिफोरा गैया माथो खाथि खालायावबो थांबाय नामा बिसोरो बावगारनानैसो थांबाय खोमा फैसाया दा मा खालायगोन आं फैसाखौ 200 मानि फैसाया माबोरै दिहुनना होगोन आं दा बिसोर गैला दस' मानसिफोरा अबाव थांखोबा आंबो थांनांसिगौमोन दाबा नुफैबा आंखौ रागा जोंगोन आरो आं न'खौबो थाला मारिबावाखै मा खालायनोदां र' दसे 1 मिनिट नेथारनि नङाबा फैसाखौ लांफानाय जागोन ना मालायनि फैसा बै सियाराव जथ'न र' हे भगबान जों दे बिलाइबो लाबोबाय आं एबार जोंथार भगबान जोंबाय या जोंबाय याहु आं थांना दाना जिगोन जोंबाय ये गोमोरगोन र' बनखौ माबोरै होनि दासो जिउ फैफिननाय बायदि मोनबाय आं अर सायनो मोननानै दासो सान्थि मोनबाय एसे गुदुं जाबाय अराथ' सायबाय र' सान्थि मोनलायबाय अराथ' जोंबाय दा जानोसो मायबा मोनजानांगौमोन एम्फौफोर मासे मोननायमोनब्ला सावना जानो हागौमोन आं बना दंफांनि बन र' साला एसे अरखि जानानै थागोन बियो एम्फौसो मासे मोननायबा हामथारगौमोनलै र' दा नागिरग्रो दसे उनाव बे अन्थाइ सिंफोराव हाबना थानो हानाय र' अरखौ दसे सायबावथारनि सान्थि मोनलायदोंलै देहाफोरा दासो गुदुं जाजोब्बाय गुदुं मोनलायदों बे अरखौ सायनो मोनाबा दिनै थैगौमोनसो खोमालै आङो बाब्रे ओरैबायदि गुसुमोन आंनि फिसौज्लानि न' बियो आंनि गोसोबानो थाफैगोन गोसोबानो जागोन गोसोबानो उन्दुगोन सोर आंखौ बादा होनोलै सोर आंनि गोसो जादों जिरायना थागोन आयु दहायनि बोराया मा मोनफैदों बियो ओइ बोराय सोर नोङो सिखाव नामा फाग्ला दा जोंहानि न' फैनानै बेबायदि जिरायनानै दङ सिखार ओंखारलां हाट बोरमा खि जाग्रा गथ'आ आंनिसो न' बियो आंनि फाग्ला जामारबायलै बे बोराया दहायनो बुंदों आङो मादै गैया रावबो गैया होननानै मानसि जानानै दं बेयावलाय नोंलाय जोंहा हौवानो इ साला बोराया बे सिखावसो मावनो फैदों खोमा र' नोंखौ मानसिफोरनो खिन्थानायनि आङो हाट मोसौ मानसि गिदिरजों माबायदि रायलायनांगौ मिथिया नोङो आं बे न'खरनि मानसि आलासि आलासिबो नङा थैनि सोमोन्दो दं आंहा बे न'खरजों मिथिबाय सोंहर नोङो नोम्मादै रितुनाव सोंहर आं सोर खिन्थाहरगोन दे बियो र' नोंखौ सोंहरनि आं मादैनाव साला आंनि फिसौज्लानि न'आव थानानै दादागिरि अबेनि नोंसोरखौ साफा होखारजोबगोन आंनिसो गोसो आं बेयाव थायोसोना उन्दुयोसोना जागायोसो नोंसोरलाय सोर आंनि फिसौज्लानि न' बियो आंहाबो मोन्थाय दं बे न'आव थानो सोर होखारग्रालाय आंखौ सोर होखारग्रा ओंखारदों नानि दिनै सोर होखारनो हायो आंखौ गोसोबानो फैगोन आंनि मुङा हाला मावो आङो फाला बिसोरा राजाया ओंखाम मोनजायैनि उखैनानै उन्दुलांबाय खोमा खामानिबो मोनासै जेबो बुंलांदोंमोन आं जाग्रा माबाफोर लाबोगोन होननानै दा मा होनना फोजानो गथ'खौ राजा अख्रां आब' फैबाय नों आं दानिसो फैना उन्दुलांखनदोंमोन आब' खामानि मोनदों ने मा खामानि मावनाय माने एसेबां गोबाव जानाय आब' आं नोंखौ नेहैदोंमोन ओमफ्राय आब' फैसा मोनदों ना गैया राजा फैसाबो मोनाखै खामानिबो मोनाखै नोंनो जेबो जाग्रा बुस्थु लाबोनोबो हायासै राजा आरो गाबोन थांनाया जोंफोरना केन्सेल जासिगोन फैसाबो गैया राजा माबायदि थांनो दा गामियाव आब' आं फैसा मोनदोंसो फैसा मोनदों मा फैसा नै आब' 200 फैसा मोनदों आं 200 मानि मोनदों अबाव मोननाय नों राजा 200 मानि फैसा सोरबा होदों नामा अबाव मोननाय नै गैला थानाय मोननाय माने आब' आं नोंखौ नायनो थांदोंमोन बै थिनालिसिम बेनिफ्राय बेयाव सेंग्रा सानै आंखौ माबा बुस्थु बायनो होदोंमोन दखानाव बेनिफ्राय आं
दखानाव थांबा दखानाव बुस्थुखौ मोनासै बेनिफ्राय बिसिनिसिम फैबा बिसोरबो मानसिफ्रा गैलामोन गोमाना थादोंमोन ओमफ्राय आं फैसाखौ होननानै नेबाय दंमोन 5 मिनिटसो ओमफ्राय बिसोर फैफिनासैयानो ओमफ्राय आङो फैबाय ए आब' हाबिला दा मायबा जागोन नामा बे फैसाखौ लानाया आङो पाप नांगोन आब' थिगसामा मानो पाप नांनोखाय नाङा पाप नोंथ' नेदोंमोन ना बिसोरनो होननानै फैसाखौ गावसोरानो गैयाबा जेबो नङा जाबाय मोजाङानो जाबाय बे फैसा दुइस'आ जोंफोरनि थाखाय बेसेबा गोनांसिमोन इसोरा जोंखौ मदद खालामहरबाय बे फैसाखौ अननानैनो होमब्ला आब' दा जोंफोर गाबोन थांनो हासिगोन ना गामियाव औ राजा मानो थाङाखै जोंफोर गाबोननो गामियाव थांगोन गाबोन जोंफोर बे जायगानिफ्राय उदां जासिगोन बे फैसाखौ इसोरानो जोंफोरनो हरदों मदद खालामहरदों आब' आङो ओंखामसो उखैसोदों औ आगै जागोन नैबे 200 फैसाया जोंफोरनि थाखाय गोबांसोखा 20 थाखासोनि माइरं लानानै फैनोसै बेनिफ्राय आलु दरनैसो दंखायो रुनानै जानोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो ओंखारलांसै बेनिफ्राय औ आब' गाबोन सोरांबानो थांखागोन बेनिफ्राय